बिथांमोना दिनैहाय भारतीय जनता पार्टीखौ मोजां मोननानै जोंनि दोलोआव फैबाय बिथांमोननिसिम साबायखर बावबाय गोजोननाय बावबाय आरो जों बिथांमोनखौ बरायनानै लाबाय। बिथांमोना गोख्रों दैदेनगिरिमोन मोनसे समाव एबसुनि आन्दलन समाव बाहागो लाबानाय साफा इउनिट लेभेलनि आन्चलिक लेभेलनि दैदेनगिरि बिथांमोनमोन आरो गोख्रोङै दायथ' लानानै खामानि मावबोनाय आरो बिथांमोना समाज सिबिनाय हाबाफारियावबो बाहागो लाबोदोंमोन। दा बिथांमोना भारतीय जनता पार्टीजों आखाइ हमफैबाय बिथांमोनखौ जों बरायबाय आरो जों फैगौ समफ्राव बिथांमोनखौनो लानानै जों ज' ज'यै खामानि मावलांगोन आरो नुसारहरखाबाय थारमाने एबार बिटिसिआव माने बिजेपिआनो सरकार सालायगोन आरो बिटिआरखौ बिजेपिआनो सरकार सालायगोन बेखौ नुखाबाय। गुबुन दोलोफ्राथ' फ्राय माने दुरबल अबस्थायाव दङ आरो बिजनि हिसाबैथ' आङो सिगाङावबो बुंदों दाबो बुंगोन खारन जिनोखि आन्चलिक दल दं बिथांमोना मालाबाबो साक्सेस जानाय नङा देरहानो हानाय नङा बिजनि हिसाबै बेयाव बिजेपिआनो मोनथामबो समस्यायाव देरहागोन। सुबाइजाराथ' खाथां डेम'ग्राफिक जुदि माबाखौ नायोबा अट'मेटिक जोङो देरहानानै दंखायो आरो जों देरहाखागोनबो आरो जोङो राष्ट्र लेभेलाव गोबांथार खामानिबो मावबाय दा जा मोनसे बिसासबो फैबाय फोथायनायबो फैबाय जोङो देरहागोना रोखा खारन जों बिटिआर सुक्तिनि जिनिखि दफाफोर दं बे दफाफोरखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा मोनसेनि उनाव मोनसे जाफुंसार होनो थाखाय खामानिसो मावगोन आरो खामानि मावालासिनो थायाखै। बिटिसि सुक्ति बिजेपिआनो मावनानै रोजोबदों। बुंनो थाङोबा डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङानो बिटिसि सुक्तिनि दफाखौबो बिथाङानो मावनानै होजोबदों। बुंनो थाङोबा बिथांनि कन्ट्रिबिउसन दं बिटिसि ओनसोलाव बा बिटिसिखौ दाफुंनायाव आरो बिथाङा गोबांथार खायदा बुद्धि खालामनानै जोंनि जिनिखि सुक्ति बेखौ इमप्लिमेन्ट खालामदों आरो बिटिआरआव जुदि बिजेपिआ सरकार सालायोबा हयथ' गोबांथार माबाया दफाफ्रा हयथ' जोङो खम समनि गेजेरावनो बोसोरसे बोसोरनैनि गेजेराव गोबांथार दफाफोरखौ जोङो फुलफिल खालामनो हागोन। बाव जोंहा गिनांगौ जेबो गैया खारन बिजेपिआ बबेबा गोग्लैसोनाय हारिफोरखौ नाख्रेबनाय बा नाख्लायनाय बे उद्देश्य नङा। बिजेपिनि उद्देश्यआ जाहैबाय भारतखौ दानाय आरो बे भारताव थानाय नोगोरारिफोरखौ मोजां मोनसे परिबेस लाबोनानै होफैनाय बेसो उद्देश्य। खारन भारत हादरखौ गोख्रों खालामनाय गासैबो बिथिङावनो जौगासार लाबोनायानो भारत बिजेपिनि मोनसे उद्देश्य आरो बिटिआरआवबो सान्थि उन्नति आरो एकतानि थाखाय जोङो बाव खामानि मावगोन जों नुदों आरो जोंहा खौसेथिबो नांगोन बाव गुबुन गुबुन हारि माहारिफोरबो गोबांथार थाबाय दा बेफोरखौ लानानै जोङो जयैनो आवगायनांगोन आरो जयैनो थांनांगोन समानैनो जोङो मर्यादा होलायनानै बिटिआरखौ दैदेनलांनांगोन बे उद्देश्यआ जोंहा दङ। खारन बयहाबो एसे नङा एसे समयसाफोर दंलायो बे समयसाफोरखौ समाधान खालामनांगोन।